मा होनो? बिनि उनाव नेक्स्ट। बेनि उनाव नेक्स्ट टाइमाव आरोबाव जोङो दावरावनि दावराव बायदि जादों। जों फैफिननो रायलायजोब्बाय, माने खामानिया मानो इलिगेल जाखो, जोंथ' बेफोरबायदि कर्स लानाया मानो बेफोरबायदि इलिगेल जाखो होननानै जोङो माने जोङो जाय बे हम केयार बिगोमा, हम केयारनि बिगोमा हस्टेल दोनोना, बेवहाय जोङो थां माने ज' दावराव खालामलायबाय आरो माने रायज्लायलायबाय। खिन्थु रायज्लायनायाव माने मोजां रायज्लायाखै। ओरैबायदि बुंदों आरोना, "नोंसिनि अन्थाइ गोरा सारा आंनिफ्राय 1 लाख थाखा लांबाय, आं नोंसोरखौ मारै हगारनो?" बेफोरबायदि खोथा बुंबाय आरोना। जाय माबा एजेन्ट हम केयार बिगोमाया बिदि होनबाय। बेनिफ्राय माने जुदि नोंसोरो न'आव थांनो गोसोबा फैसा होनानै थां, नङाब्ला आं हगारा, बेफोरबायदि खोथा बुंबाय। आरो बुहुत माने हस्टेलावनो हाबफैजोबनानै माने ओरैबायदि दावराव खालामदों आरोना बिसोरो। थारमाने- फाननाय बायदियानो जाहैबाय। माने आंबो माने पेसेन्टनि बिगोमानियाव थांबायमोन आरो थांनानै माने खुनुरुखुमसो माने बारग'नाय बायदि जाबाय आरो। ओमफ्राय आरोबाव दाना नेक्स्ट टाइम दिल्लीयावथ' मोनसे हम केयाराव लानानै थांबाय माखासे साथामखौहाय आरोना। ओमफ्राय आरोबाव नेक्स्टआवहाय हस्पिटालाव होनबाय ना, हस्पिटालाव होनबाय। दाना न'आवथ' फैबाय। न'आव फैनानै मा खालामगोन मा मागोन जाबाय। फरायनायाबो गैला। फारसेथिं आं बिए फार्स्ट सेमावहाय फरायदोंमोन। बे समाव बिए फार्स्ट सेमाव फरायनायाव दिनै एडमिसननि माबा मा होनो मा होनो एगजामनि थाखाय मोनसे फर्म फिलाप जादोंमोन। बेखौनो माने बन्द' खालामलायदोंमोन आरोना, नार्सिं जबा जासिगोन बेफोरबायदि साननानै। दाना मा जाखो, बेफोरबायदि ओरैबो जाया ओरैबो जाया जाबाय नालाय, दानिया मा खालामबावनो मा खालामबावनो जानानै दाना हस्पिटालाव होनलायबाय। हस्पिटालावहाय मोजां जानो हागौ, नार्सिंनि जासिगोन खोमा खामानिया बिदि साननानै आंबो माने कन्टेक्ट खालामफिनबाय। कन्टेक्ट खालामफिननानै दाना आवगायलांबाय आरोना। ओमफ्राय दानि बिदिनो 15 बा 16 जन होननानै बुंदोंमोन आरो थांगोनाव। दाना थाङै थुङै नेयो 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 नेनानै सानैल' जाहैदों आरो थांनायाव। सानैल' जाहैनानै दाना थांबाय। थांनानै दानि खामानिया ओरैबायदि जाहैदों आरोना, बेवहाय जे गाव इनस्टिटिउटआवहाय नार्सिंनि जे गाव फोरोंदों, सेलेन, बिजि, इन्जेकसन बेफोरबायदि फोरोंदों, बेफोरबायदि जों मोनहैयाखै। डक्टरफोरजों थाफानो मोनोब्लाबो ओरैबायदि जे डक्टरनि इन्सट्रुमेन्ट, बे मेडिकेल इन्सट्रुमेन्ट बेफोरखौहाय सुनानै होनांगौ, बेडफोरखौहायो खननानैहाय माबानांगौ आरो पेसेन्टफोरखौहाय मा होनो पेसेन्टफोरनि मना लाग्रासो आरोना। माब्लाबानि समाव पेसेन्टफोरनि मना लानानै नोङो गसंनानै थाबाय थानाय, एफा गिदिर मानसिफोर जेनेबा बिसोरनि सिगाङावहाय गसंनानै थाबाय। आं सानबाय आरो आंथ' बेफोरबायदि माने फरायनाय मानसि, आङो जेनेबा फरायनाय मानसि आरो कर्सबो लाबाय, बेफोरबायदिथ' कर्सआवथ' बिदि फोरोङाखै। जेनेबा सोरनिबा मना लानो होनाय बा माबा मोनसे दैनो होनाय बा डास्टिं खालामनो होनाय, बिदि फुगारनाय, बेडफोरखौ फुगारनो होयो, बेफोरबायदिथ' फोरोङाखै जोंखौ। आं बिदि सानबाय आरो मानो खामानिया बेफोरबायदि जाखो साननानै दानि माखासे आङो थाथाबनानै मावदों मावनाया, खिन्थु आङो माने खामानियाथ' इलिगेल जाबाय, आङो बिनिफ्राय गोख्रै थांनांसिगोन साननानै आङो फैफिननाय जादों आरोना बेफोरबायदि। साबेसेमोन नोंसोर? जोङो दिल्लीनिफ्राय फैफिननायाव सानै फैदों। माखासेखौ लांबाय थादों आरोना, नेक्स्टआव जोंनि उनाव लांबाय थादों। बिसोरबो मावनो हायिनि बयसफोरबो लांदों। बयसफोरखौ लांनायाव मावनो हायिनि बिसोर फैफिनजोबदों आरोना, अखानायैनो 2-3 सानथामनि उनाव फैफिनदों। ओमफ्राय आङो मोनसे खोथा खोन्थालांनो बावदों। बे समावहायो ओरैबायदि जादों आरोना, सासे एजेन्ट बायदि आरोना, सासे एजेन्ट बायदिनाव दोनहैदों। एजेन्ट बायदिनाव दोनहैनानैहायो जोंखौ ओरैबायदि बुंबाय, नोंसोर नोंसिनि पार्सनेल एकाउन्टखौ नोंसोर होनो मोना, नोंसोर जोंनिफ्राय मोनसे एकाउन्ट थागोन, बेखौ खुलिनांगोन, बिदि खुलिनानैहायसो जों हस्पिटालाव जमा होनो मोनगोन, बेफोरबायदि बुंबाय। दानिया जों सानबाय आरो जोंनि पार्सनेल एकाउन्टखौ जों मानो होनो मोना हस्पिटालावबा, बेफोरबायदि सानबाय। हस्पिटालाव जोङो जुदि नार्सिं जबनि मावनो थाखाय फैदोंबा जों मानो जोंनि पार्सनेल एकाउन्टखौ होनो मोना, बेफोरबायदि जों साननानैल' थाबाय आरो माने उल्थाबो बुंफिननो हाया आरोना, बेफोरबायदि जानानै। ओमफ्राय दानिया जोंखौहाय गावसो माने कारजों लांनानैहायो बेंक एकाउन्ट खुलिनानै होबाय। गावसिनि फैसाजोंनो बेंक एकाउन्ट खुलिनानै मा खालामखो दानिया, ओरै होनबाय आरोना, जयेन खालामनानै होनायनि, रायज्लायनानै होनायनि मा होनो 8,000 फैसा बिदों। अन्थाइ गोरा नार्जारिया बिदि बुंहरदों, नोंसिनियावहाय जायजों आं लांनानै दोनहैदोंमोन, सार दोनहैदोंमोन ना, बेखौ बियो नोंसिनाव 8,000 फैसा बिदों, बेनो होनांगौनो। ओमफ्राय दा नोंसोरो बेनो हरनो नाङा, आंनि आखायाव माने बेंक एकाउन्टाव सोनानै हर होनबाय। माने जानो हागौ बियो गाव जानो थाखाय प्लेनिं खालामदोंबो जानो हागौमोन, दा बुंनो हाला आरोना, बेफोरबायदि जादों आरो। नामा? नेक्स्ट टाइमावथ' आङो खोनानो मोन्दों माखासे बेचफोर थांदों होनदों, बिसोरखौ थगायजानाय खोनानो मोन्दों आरो। ओमफ्राय दा निउसफ्रावबो नुदों, ज' हायद्राबादाव थांनाय बिदि खोनादों। ओमफ्राय दा। हायद्राबादाव थांना आरोबाव मा होनो बिमा बिफाफोर माखासे थाबोनाय बिमाफोर दंना, बिसोरबो माने निउसावहाय खोनालायनाय मोनदों आरोना। सब बुंनो हाया आरो आङो बुंनो सानो आरो जाय मादैमोन बिथांमोना जेरै अन्थाइ गोरा नार्जारि सारजों थानानैहाय बुंदों, नोंथांमोनहा जानो हागौ सोरनिबा फानदायनायावहायो दिनै नोंसोरो सोरनिबा खोथा लानानै बेफोरबायदि सयस खालामदों, माने बुंदों जानो हागौ, खिन्थु नोंसोरो खोथाखौ साना हसिया नोंसोर बिदि बुंनो नाङा आरोना मादैमोन। स' सिङावबा मा जानाय नोंसोरथ' मिथियाखै, थांनानै नुहैयाखै। दिनै हायद्राबाद बायदियाव, दिल्लीयाव थांनानै नोंसोर नुहैयाखै मादैमोन। बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामो आरोना, खोथाखौ साना हसिया बिदि बुंनो नाङा। आरो जायबा दा हायद्राबादाव आगैमोन दङ, बिथांमोनहाबो एसे सानै हनै माव आरोना। बिथांमोनहा दिनैहाय नार्सिं इनस्टिटिउटआवहाय फैबाय। नार्सिं इनस्टिटिउटआव फैनानै बिथांमोनहा जुदि नार्सनि नोंसोरो सेलेन इन्जेकसननि लादोंबा दिनै हाउस किपिंनि खामानिखौ मानो मावहैनांखो? बेखौहाय आंनो फिननाय नांगौ आरोना। जुदि हाउस किपिंनि खामानियाथ' फायखाना सुनाय, टयलेट सुनाय, बेफोरबायदि खामानि आरोना। दिनै सासे बर' बिमाया गावनि फिसाखौ जुदि मोखाङावनो नुनायमोनब्ला मा सानगौमोन? ए, आंनि फिसाया नार्सिं लादोंमोन, नाथाय मानो टयलेट सुफैग्रा जाखो? बेफोरबायदिथ' माने मोनसे सानगोन आरोना जुदि खामानिखौ नुयोब्ला। बेनिखायनो खोथाखौ सानै हनै बुं। सोरनिबा बुंनायाव बा फिसानि बुंनायावबो माने फोथायनो नाङा आरोना। मानो होनबा फिसायाबो जानो हागौ सोरनिबा खोथा फानदायनायाव बा बुंनायावहाय दिनै बे गथ'आ खोथा लानानै दिनै बिमानो बे प्रब्लेमखौ, गावनि प्रब्लेमखौ खोन्थायाखै जानो हागौ आरोना। ओमफ्राय आं सानो आरोना, नेक्स्टआवहाय जाहाथे जायबो बर' गथ', जों बर' गथ' लाइमोन सिख्लाफ्रा बेफोरबायदि दा माने दा थगायजाथों होननानै आं सानो आरोना। फरायनायफोरखौ माने बिथांमोना सोरबा सोरबा आं खोनादों, बिथांमोना फार्स्ट इयार बा मेट्रिक पासल' जानानैहाय थांदों, बेफोरबायदि आं खोनादों आरोना। जाहाथे बेफोरबायदि फरायनायखौ गारनानै दाथां, मानो होनबा जोङो इयुन लाइफआवहाय गोबांथार गाबनांगौ जागोन आरोना। जों बे फरायफुनाय टाइमखौहाय जोङो जुदि गारोबा जोंनि लाइफआव माने फस्थायनाया सफैगोन आरोना, आरो गाबनानै आगोर मोनो बेफोरबायदि सम सफैनो हागौ। बे खावलायो दा जाखांफुनाय लाइमोन आगैमोन, फंबाय बिनानावमोन, नोंथांमोना बेफोरबायदि माने दाजाथों होननानै आं सानो आरोना। बेफोरबायदि खरसायाथ' गावथ' थिउरियावहाय बियो 15,000 लादों 4 मान्थसआवनो आरोना। ओमफ्राय बिनिफ्रायथ' बाखि थांलाय फैलाय गारि खरसा बा रुम थानाय मानाय गोबाङानो थांदों होनजायो आरोना जोंनियाव। जोङो दा बेयाव जयै फार्स्ट बेच, सेकेन्ड बेचनि ज' जानानै जोङो फैदों। जोङो गासैबो बेयाव काजलगाव मोनसे इनस्टिटिउट गोदान ओंखारदोंमोन नालाय, बेयावहाय जोङो कर्स लानो होननानै जोङो फैदोंमोन। जिडिए कर्स, इसिं नोगोर हादोर ना सामथिं बिदिमोन। ओमफ्राय बेयावहाय जोङो फैदोंमोन। ओमफ्राय नोंसोर माला लाफैनायमोन एडमिसनखौ? जोङो 2024 आगस्टआव लाफैदोंमोन एडमिसनखौ। बेसेबां मान्थनि कर्स सोलिया? 6 मान्थस होन्दोंमोन, नाथाय जों 6 मान्थस लानो मोनाखै। अनलि 4 मान्थस जोंखौ फोरोंनाय जादों। आरो बिसोरो आरो गावसोरनो बिसोर टिचार्स जादों गावसोरनो। सानैमोन बिसोरो, सासेया प्रेक्टिकेल लादों आरो सासेया थिउरिखौ लादों। आरो उइदाउट बुक्स बिसोरो जोंखौ फोरोंदों। गावसोरनो मोनसे माबा नट्स खालामनानै बिसोर जोंखौ फोरोंदों। आरो बिसोरो जिबायदि फोरोंदों जोंखौ, बेयाव फोरोंनायजों होजों फोरोंनायजों जेबो बिदि नङा, मिलायजोबा। आरो अन्थाइ गोरा, ओमफ्रायो थेंग्लुं। जोंखौ 1 मान्थस थानानैहाय नोंसोरो 1 मान्थस हम केयाराव मावदो, हम केयारनिफ्राय नोंसोरखौ हस्पिटालाव डाइरेक्ट सोस'नो बिदि होनदोंमोन। नाथाय बियो जोंखौ सोस'नाखै, हस्पिटालावबो सोस'नाखै आरो जोंखौ जेबो जबबो होआखै। आरो ओरैनो दस्रा रुमावहाय दोनहैदों। बियो हारसाफोर थाग्रा रुमाव, बयस गोजामोन बेयाव, रावबो गार्ल्सफोर गैयामोन। अनलि सासेल'मोन, बियो बिदि रुवाथि बिदिमोन खोमा, खामानि मावग्रामोन। दा बिसोरजों जोंखौ दोनहैदों। नाथाय जोंथ' बिदि हाया थानो, जोंनि ओरैथिंनि मानसिफोरा बिदि नङा, बेफोरबायदि बुंदों आं। ओमफ्राय आं बेयाव थानो हानाय नङा बिदि होननानैहाय जोङो दस्रा रुमावहाय थादों। आरो जोङो थ्रि, साथाम जादों। जोंखौ दिल्ली नयदायाव लांदों। फैफिननाय नोंसोर? डिसेम्बराव लांदोंमोन जोंखौ। ओमफ्राय 1 मान्थ जानोसैमोन, ओमफ्राय जों फैफिनदों। बिदि गोदाव सोराव जाहैनायखाय जोङो खामानि मावा मा मावा, बोरै बिदि थाबाय थानो? जोंनावथ' बिदिनो थाबाय थानानै जानो हायाना, बेखायनो जोङो फैफिनदों। 12थायाव जोङो ट्रेन गाखोनानै सानैजों फैफिनदों ट्रेनजोंसो। मालाय जायगायाव बिदि थाबाय थानो हाया, हारसाफोर रावखौबो फोथायनो हाया, मालानि समाव मा जागोन जों जेबो बुंनो हायाना, बेखायनो जों फैफिनबाय। आरो जों बिदि गोदाव सोराव जाहैबाय। नेक्स्ट टाइमाव रावखौबो दालांथोंसै आरो रावबो बिदि दाजाथों। आरो बे इनस्टिटिउटखौ बन्द' खालामजानो जों लुबैयो। पास खालामनानै सोरबाबा मोसौ फाननानै थांदों। सोरबाबा हाजिरा खामला मावना सोरनिबा बिमा बिफाया हरदों, बेफोरबायदि थगायनो नाङा आरो। बिसोरनो गावसोरनो फोरोंगिरि जादों। जों थगायजानाया गुवाहाटियाव 13, ओमफ्राय जों दिल्लीयाव 4, गुवाहाटियाव 15 जन आरो। जोब्बाय? औ, गासैबो न'आव फैजोब्बाय। कर्स लानाया मानो बेफोरबायदि इलिगेल जाखो होननानै जोङो माने जोङो जाय बे हम केयार बिगोमा, हम केयारनि बिगोमा हस्टेल दोनोना, बेवहाय जोङो माने ज' दावराव खालामलायबाय आरो माने रायज्लायलायबाय। खिन्थु रायज्लायनायाव माने मोजां रायज्लायाखै, ओरैबायदि बुंदों आरोना, नोंसिनि अन्थाइ गोरा सारा आंनिफ्राय 1 लाख थाखा लांबाय, आं नोंसोरखौ मारै हगारनो, बेफोरबायदि खोथा बुंबाय आरोना। जाय माबा एजेन्ट हम केयार बिगोमाया बिदि होनबाय। बेनिफ्राय माने जुदि नोंसोरो न'आव थांनो गोसोबा फैसा होनानै थां, नङाब्ला आं हगारा, बेफोरबायदि खोथा बुंबाय। आरो बुहुत माने हस्टेलावनो हाबफैजोबनानै माने ओरैबायदि दावराव खालामदों आरोना बिसोरो। फाननाय बायदियानो जाहैबाय। माने आंबो माने पेसेन्टनि बिगोमानियाव थांबायमोन आरो थांनानै दानि माने खुनुरुखुमसो माने बारग'नाय बायदि जाबाय आरो ओमफ्राय आरोबाव दाना नोंसोर जे बिदि कर्स लानानै आंबो फैदोंमोन आरोना। बेवहाय बे इनस्टिटिउटआवहायो मोनसे इउटुब भिडिअ होदोंमोन आरोना। बे भिडिअखौ नुनानै माने आं सानबाय आरो भिडिअ होलायलायनाय माने फेकबो जानाय नङा दां, बेफोरबायदि साननानै आङो बे इसिं हादोर नार्सिं इनस्टिटिउटआवहाय आङो बे अन्थाइ गोरा नार्जारिनावहाय आङो कल खालामनानैहाय आङो कन्टेक्ट खालामबाय। ओमफ्राय आङो रायलायबाय आरो रायलायनानै बिदि बहुद माने गोदै गोदै माने बिजनेसावहाय जेरै माबा खालामो होनबा माने सासे मानसिखौहाय जेरैबायदि फुस्लायनानैहाय गावनियावहाय माबोरै लांनो हागोन, बेफोरबायदि माबायोना, बेफोरबायदि माने खोथा बुंनानैहाय दिनैहाय गावनि नार्सिं इनस्टिटिउटआवहायो स्टुडेन्टसफोरखौ साबसे बुजाय माने लाबोनो हागोन बा बेफोरबायदि खालामनानै माने बुजायनानैहायो बियो गावनि इनस्टिटिउटआवहाय नार्सिंआवहाय जयेन खालामनानै होबाय आरोना। ओमफ्राय दाना स' जोंबो माने ट्रास्ट खालामबाय आरोना। बिनि बे बिदि बुंबाय मोजां मोजां माने जब प्लेसमेन्ट, 6 मान्थ कर्स होनदों। 6 मान्थ कर्स होननानै जोंखौहायो 4 मान्थ्सल' क्लास लादों। बेनिफ्राय 4 मान्थ क्लास लानानै एगजामबो जायाखै जोंना, डाइरेक्ट बेयो गुवाहाटियाव लांदों आरोना। ओरै होनदों आरोना, 4 मान्थ्स क्लासा जोंना जोब्बाय। दाना 4 मान्थ क्लास जोबखांनानै जाय जाय मा होनो प्लेसमेन्टआव सोर सोर थांगोन होननानै सोंबाय। दिल्ली दङ जोंनिया, गुवाहाटि दङ होनबाय। दानिया जोङो चइस खालामबाय खाथिखौनो जोङो थांनोसै होननानै। दानिया जों गुवाहाटियाव थांबाय। गुवाहाटियाव थांनानै जोङो ओरैबायदि प्रब्लेम जाहैदों आरोना, माने मा होनो पेसेन्टआव जायोबा पेसेन्टआव दोनहैयो आरोना। पेसेन्टआव दोननाया माने बयसबो जाहैयो आरोना। जों हिनजाव मानसियाथ' जेनेबा बे बयस पेसेन्टखौहाय जों मारै हम केयारजों मारै माने केयार खालामगोन, बेफोरबायदि आरोना। ओमफ्राय माने आरो हस्टेलाव लांनानै ओरैबायदि जादों, माने जोंखौहाय मानो बेफोरबायदि दोनफैखो? जोंथ' कर्स लादों, क्लास लानाया जोंना मारै मानो बेफोरबायदि जाखो? जेनेबा क्लास लानाय हिसाबै जों बेवहाय इनस्टिटिउटआवथ' जोङो सेलेन होनो मोन्दों, जेरै केनिउला, ओमफ्राय दिनै नार्सिंआवहाय जे खामानि दंना, बेखौहाय दिनैहाय बिसोरो माने फोरोंदों आरोना। खिन्थु फोरोंनाय मथेयै खामानिया जोंना बेलेग जाहैदों। ओमफ्राय दानि बिदि बेलेग जाहैदों आरोना। माने न'आव लांनाय हिसाबै दिनैहाय मा खालामदों, जाय बिगोमा बिसोरजों एग्रिमेन्ट जोब आरोना। जोंना गासिबो एग्रिमेन्टजों, माने जों फैफिननोबो हाया, सोरबा लायनोबाबो जोंखौ लाबोफिननो हाया, बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामनानै गारबोजोबदों आरोना। औ, कर्स नङा। नियाव। औ, ओमफ्राय दानि कम्पानियावहायबो जोङो मोनसे हस्टेल, बे जों जाय हस्टेलाव जोंखौ दोनहैदों ना, बेवहायबो बयसफोर दंखायो आरोना, बयसफोर दंखायो ना। ओमफ्राय दानि बयस गार्ल्स ज' आरोना। ओमफ्रायो बिदिनो बिनिफ्राय साफा साफा माने बिसोरो न'आवहाय दोनहरो आरो न'आव दोनहरो। ओमफ्राय बिनिफ्राय न'आव दोनहरनानै डाइरेक्ट एग्रिमेन्ट जोबखा आरोना। बिनिफ्राय दानि मा।